Lagam saldi. Lagam. Berai. Samas mendey. Sadu kono abnenglah, sadu kono bae. Moजां सुंदों कालारजों नैबे फोन जायाखै नै फोनलाय लागाव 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 फोनलाय लावराम बिथिं लागाव हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय थ' सिनायदोंना सिनायाखै मिथिला पुर ब्लग होननानै थ' दिनै माने थब्रायानो चेन्ज जाबाय माने इउनिक एकदम भालु फिसा बायदि बानायना होबाय आंखौ ससमायाबो गाख्रेब जाबाय थेवबाबो उफाय गैया गानदों ओमफ्राय माखासे सिख्लाफोर होसोनलांना होमबा जेमुखौ हायोना हाया हाबाथ' हाबाय मेचिनाव साक्सेस जाबाय हायाबाथ' गैलासै ओमफ्राय बालन्दाफोर दङ आरो नै मोख्रा बुन्दाफोर नै अबस्थाफोरखौ नाय सासेबो मोजां गैला नै लागाव चलै हेपि अले लागाव लागाव भाइफोर हेपि अले सासे आरो अबस्था गैया मेगनल'सो ओइ हेपि अले नोंनिया नाङाखै माथो नोंखौ खुदैजों खामसानसो होगोनाय गोदान एकदम एल'जोबगोन सिं सानो दयजानो जागाय जोबजासिम नायदो भिडिअआ बोरै जायो मिथिबाय दा जोबजासिम नाय मुलि बायनानै जोबजोब्बाय दहायनो फोनलायसिन होनलायनानै दामराफ्रा ओमफ्राय लाबावदो नामा बायबावदो नै लाबे हले एकदम एल'जोबनांगौ दिनै सिख्लाफोरखौ लागासलै ओमफ्राय बायनो लादो ने ला सानै गिसिखौ खारखायखौ सिख्लाफोरनि मोखांखौ दोला होजोबनांगौ दिनै बुबाथाय जोंनाथ' जाखायो दोला जोबखानाय उपाय गैया ला गोरै हेपि अले लागाव फंबायमोन अबस्थाफोरखौ नायदो देन्जार नावखाथायाव जमा नामा गासिबो लरग' लथ' सोरबा बुदां सोरबा खये सोरबा खथे होननायसो मारै फंबाय बोरै जाखो बेसर बिबार बारनाय होबाय नै बिसासिखौ देन्जारनो लागाव आदा माथिं अच्छा केमेरायाव सारनै फाग्लासो सिख्लाफोर एल'नो नांसिसौ सिख्लाफोर एल'नो फुरा नावखाथायाव जमा जाजोब्बाय नै हामदों दासो गोन्नाया मालै होयो ना मायाव जोरमो लागाव सालै लागाव खर'सै नामा लागाव नङालै जाम्बिफोर मोजांसो लागाव सालै लागाव बोरै साबास मोनदै सा दखानाव हाबनांला गोसोमखौ होलाय मोजांसिन माथो नै जे साफासो नुबाय मोजां नुदों कालारजों हांगार नङालै पाउदारसोखा ओमफ्राय नोंना खारजोब्बाय माथो बोरै ओमफ्राय सासेया माथो खारखो लागाव होस्लायगासिनो नामा बिराद माबायलाय मायाव थायो गारलाय खारबो फोनलाय नै नैबे फोन जायाखै नै फोनलाय लागाव फोनलाय सारलायलायनो हायो नामा सालि जाबायलै दिनै फुल जाखाबाय आंनाथ' ओमफ्राय मालायफ्रा सिख्लाफोरजों फोनलायगासिनो नै सालथिबो जानोला बिसोरो ज'नो नै सिख्लाफोरा ओमफ्राय बिथिं लागाव अबस्था बासटासो बोलै आइगोन दा गारि गंसे फैनो हाया लागाव ओइ दैमालुं पिस्तल गावना देखायला एसे पिस्तला नाइस फालि खाबायसै नै होननायसो
Ayo pistol गावगासिनो दासो आग्लासो आयै इसोर साबासो नुबाय माथो ओइ मोजांसो नुबाय माथो ओइ ভালে দেখা পাইছি জনেন বাপরে বাপ लागावगासिनो फुल जाजोब्बाय मानसिफ्रा डेन्जार ओइ एकदम लगाव साले यो हेपी होले गाइस हेपी होले लगाव बिसोरलाय आरो सेसलाय अबस्थाफ्रा सेस जाजोब्बायलै लोगोफोर डेन्जार जाबाय दिनै सिख्लाफ्रा आमदानि दंमोन दहाय थांजोब्बाय सिख्लाफोर जोंबो गेलेगासिनो नालाय बिसोरो आरो फैगासिनो माखासे आइलेण्ड थांजोब्बाय माखासेया बे सुक्लाय पार्कआव थालांजोब्बाय आरो ना जायगाखौ मिथिखायो नोंथांमोना जोहोलावफुरि पार्कआव सुक्लाय पार्कआव माबायदि क्राउड जायो नायदो डेन्जार ओमफ्राय माखासेया थांबाय माबायाव आइलेण्डआव थांजोब्बाय आइलेण्डआव बै खाथियावनो आइलेण्ड दंमोन आरो ओमफ्राय पार्कआ ओरै थाहैबाय नै जोहोलावफुरिया बैथिं माने दालां खिनियाव ओइ मोनसे दालां बे मोनसे दालां अबस्थाफ्रा सेस लोगोफोर इन्जय खालामबाय एसे ना मा होनो लोगोफोर फैया बेना नाङाखै खिन्थु बेखौ होगोन आं दा सिरि guys गोखा मोनजोब्बाय guys दिनैनि vlogआ बेयावनो जोब्बाय दा नेक्स्ट vlogआव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ दा बाय बाय guys बाय बाय